जोंबाबो बिराद साबायखर खालामो मोननै गामिनि रायजोआ दिनै सा ससेयाव दिनै मा सिनि गोसोआव मा दं मा बेरेखा दं दिनै सबायझार गामिनि रायजोआबो साननो मोना गान्थि गामिनि रायजोआबो साननो मोना आरो भाइबो साननो मोना बेनि कारनै दिनै बे खेत्रखौ बे खामानिखौ दिनै जों नुफेरै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आलादा भिडिअ' स' फाथैलाइ बिसिनायनि सायाव आं मोनसे भिडिअ' लाबोदों स' आङो बे भिडिअ'सनि गेजेरजों जेबो बुंनाय जानाय नङा जास्ट भिडिअ'खौ होनाय जागोन स' आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांजोबगोन लोगोसेनो थारैनो माबोरै फाथैलाइ बिसिनाय जादों नोंथांमोना बे भिडिअ'सनि गेजेरजों मा फोरमायदों बेखौ मिथिनो मोनगोन बिदिबा नायनानै ला भिडिअ'खौ गासैखौबो जोबजासिम स' बिदिबा नायलांबाय थादो लेट्स गो जोंबाबो बिराद साबायखर खालामो मोननै गामिनि रायजोआ दिनै सा ससेयाव दिनै मा एसेनि गोसोआव मा दं मा बेरेखा दं दिनै सबायझार गामिनि रायजोआबो साननो मोना गान्थि गामिनि रायजोआबो साननो मोना आरो भाइ बुंनोबो साननो मोना बेनि कारनै दिनै बे खेत्रखौ बे खामानिखौ दिनै जों नुफेरै मावफेरै खामानिखौ दिनै मावनांगौ जाबाय बुंनांगौ खामानिखौ जों बुंनांगौ जाबाय दा दिनै गान्थि गामि आरो सबायझार गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे मा अयथासार खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मायाव अखान्थि मोनदों माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदों जेनेबा थाङा जाखै बेखौ गासिखौबो बुंफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय एक नम्बर थांबाय आं सोंनाया दुइ नम्बराव दिनैनो इखौ मोजां मोनना मोनला दा आं मोजां मोननो हाला नङा आं नै माबानावसो सोंदों हौवानावसो दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो सोंफैदोंमोन आरो दिनै इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो होनाय जाबाय बेखिनिखौ रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ नों बे हौवाजों नों राजि दङ गैया राजि गैया आङो राजि गैया राजि जानो ओमफ्राय बे इ नोंनि फिसायनि जिनि दङ गैया दङ बे जिनिखौ नों मा खालामगोन हरोबा आं लागोन हिनजावसाना हौवासा इयो हौवासा नों इ लाबोनानै नों हुबुथिनो हागोन ना आंनि खोथा इयो हागोन गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन मानो नों फिसालानो नों हुबुथि होनो हागोन नामा हानाय हायि आंनि खोथा इयो फैयो थाङो आंनि सायाव नोंहानि बोलो दिनै हौवासा सासे जन्म जायोबा हिनजावसा सासे जन्म जायोबा दिनै हाबा हरनायबो मोनसे खोथा दं फिसाला जायोबा सम्पति होनाय बाथ्रा दं इयाव दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोङो साखि जानानै नोंसोर जुदि दिनैबो आलाय बाथिखौ मोनाखै गय जरा फाथै जरा लोखि दुनि दं फाथै जरा दं बिसोरखौ नोंसोर मोजां मोना दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया हागोन ना नोंसोरो दिनैबो नोंसोरनि संसारजों रायजोआ खुनु जों सेफायनो हाया आरो जुदि नोंसोरनि गोसोआ ज' अखान्थिब्ला रायजोनि सिङावनो बे आलाय बाथिखौ मोननांगोन गय जरा फाथै जराबो खावनाय जानांगोन दा नोंसोर गोसो दंना गैया गोसो गैया बाबा आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आंहाबो गोसो गैया जेनेबा कारन इयो जेब्ला इ बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' आंखौ लांनानै संसाराव मा जानो दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो दाबो खथि दं जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थांनो हाखादों बेनिखायनो आङो मोननै रायजोआबो मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाइ बिसिनाया सोरनि थाखाय जादों दा बेखिनि बुस्थुखौ कारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाइ बिसिनाया जागोन खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामनो हागोन खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो जों गामियावबो हर आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगोन बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया फाथैलाइ बिसिनाय कारना जाबाय मोनसे दायित्वनि बाथ्रा दा बर्तमान दा बारे बारे सोंबाय दङ रुमायाव नों आसलते बे हौवादो रायजो जालिया जाथारलिया सत्य दिनै सत्य आलाय बाथिनि सिगाङाव नों समाय लादो जुदि भबिसआव नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसा फैफिना
आंनि दायो हो माब्लाबाबो आं इसिं न'खराव गोरोबनो गोसो गैया ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफैना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन नोंलाय जायो जाया थैयो थाङो आंनि फिसाजोयो हो नोंनिफ्राय फिसिगोन ना नोंनि बिदामोना फिसिगोन फिसिया उननिफ्राय हो होमब्लाथ' बे न'निफ्राय गाबोन नों आउट जानांगोन हागोन आंनि गोसो दोनो दोना हागोन बे दोनो दोना दोनो दोना उननिफ्राय न'खराव दिनै बिबाजै दं बिदा दं इसोरबो हाबा लाबोगोन बिखायनोसो सिन्था खालामनानै नोंसोरबो बारे बारे बुंबाय जोङो सबखौबो सिखि बिखि बुजायबाय दं आयं दिनै बिबोनांखो हाबा जानाय मानसिखौ बिबाजै रावबो फिसिया मिथिबाय मिथिगौ बेसेबां मिथिगौब्ला नोङो दिनै बे फिसाखौ मानो गारनो नागिरदों नोंबोथ' आरो नोंबाजैमोन बादि मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' न'खर दं संसार दं बिहाव बिखुनजो दं जावजालि दं फिसा फिसौ दं बियादै दं बियायं दं बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव सिन्था खालामनानै बारे बारे बुं दासिमबो गुदि रायजोनि सिगाङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो हाथैया खावनै जायसेयावनो रायजोसेयावनो जे आं दिनै बे हौवाजोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गान्थि गामिनि रायजोजों गोबालायनानै दिनै संसारखौ जानो नाजा बारे बारे बुंबाय दं जाया आङो जाया जाखाथारलानो जाखाथारलिया जाथाराबा होमबा रायजोफ्रा मा बुंगोन आरो सोरबा सोंबावनो माया दा मा रति संलादों थांफिननायनि ना गारनायनि थांफिनला आङो थांफिनखाथाला आंथ' इंखाय नाला बे फाथिखौ बिसिनि होनो जाहैसै दै इसोर राम Simang badi menbayar